गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोबाय। बे समाव जोंनि सेरं जुगिबिलि वान एकाडेमिया गुबुन गुबुन फरायसालिफ्रा दिनैनि बे बिमा सरासथिखौ फालिनाय बायदिनो जोंनि चिरां जुगिबिलि वान एकाडेमियाबो खोब गाजा गोमजायै दिनैनि बे बिमा सरासथिखौ जोङो फालिदों। बेवहाय जोंहा बिमा सरासथि फालिनायजों लोगोसे थांनाय 27 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम जानाय जि स्कुल उइकनि खेलायाव देरहासार जानाय फरायसुला फरायसुलिफोरनो बान्था राननाय हाबाफारिखौबो लाफादों। बेजों लोगोसे दिनै नैबे जोंहा सरासथि फुजायावनो मोसानाय, खन्थाइ आवरायनाय आरो रोजाबनाय बेखौ जोङो लादों। 2026 मायथाइनि मेट्रिक एग्जामा जिहेथु 10 फेब्रुवारियाव जानो गोनां, बेखौ जों साफ्रोमबो बर' बिमाफ्रा जोंनि जि मेट्रिक केन्डिडेट बिथांमोनखौ खोब गोसो होनानै नायनांगोन। मानो होनब्ला जोंनि नैबे आथिखाल जुगावहाय फरायनाया खोब इम्परटेन्स। फरायनाय गैयाब्ला जेबोआनो जानो थांला। बेखायनो जोंनि बिमा बिफाफ्रा नोजोर होनांगौ गाव गावनि फरायसुला फरायसुलिफोरखौ जिहेथु आनजाद लिरगोन, बे आनजादावहाय जेरैखि जाया पास जानांगौनि थाखाय गावसोरनि माखासे खामानिफोरखौ दोनथ'नानैबाबो गथ'फोरखौ फरायहोनायावहाय खोब मोजांहाय बिसोरो दिथा होनांगौ आरो नङाब्ला जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा स्कुलाव थांदों फैदों, बेबायदिनो गोबां बिथिङावहाय जोङो मा गोग्लैसोनानै थादों। जिहेथु नायनो थाङोबा लास्टआवहाय मा गथ'फोरा मेट्रिक आनजादखौनो उथ्रिसार जाहोनो हाया। बेनिखायनो बिमा बिफाफ्रा गाव गावनि गथ'फोरखौ खोब मोजां नोजोर लानाया मोजां आरो। दा बिनि बिथिङाव किसुमान गामि ओनसोलावहाय जे जेनेबा लाउड बायदिसिना दाबो खम खालामो। दा गामियारिनि दैदेनगिरिफ्रा बिनि सायाव माबायदि सांग्रां जानायखौ? जों बयबो बर' हारियानो बेखौ बुजिनांगोन, जिहेथु मेट्रिक एग्जामा मोनसे साधारन एग्जाम नङा। बियो फरायसुला फरायसुलिनि 10 बोसोर फरायबोनायनि मोनसे बियो जांख्ला। बे जांख्लाखौ जोङो जेरैखि जाया पास जानांगौनि थाखाय गासैबो समाजनि जि बर' गामिफोर, बेफोर बर' गामिनि गासै गारजेनफोराहाय बा गासै रायजो राजाफ्रा बेखौ गाव गावनो बुजिलायनानै नैबे आनजाद खाथि समावहाय बेबायदि लाउड स्पिकार दामथिंनायफोरखौ एसे बन्द' खालामनानै होयोब्ला आंहा फोथायनाय दङ, जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा खोब मोजाङै फरायनो हागोन आरो सुबिदाखौ मोनगोन फरायनो। गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तिथागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव basic computer education, English speaking environment आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 6000853288600048962 1 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।